हाय लोगोफोर, आं दिनै नै खामब्रेंगानि रस एबा जुइस बानायनानै दोननो नागिरदों। मोजां सुग्रोना लाबाय, लानानै नै बिदि साखा साखा हाबाय, साखा साखा हाबाय। ओमफ्राय माबाखौ एसे एसे गारनांगौ आरो थाब जायो होमबा बिदै गयो। बेजों बयामसे बानायखागोन आं। नै मनासे लाबोखादोंमोन, नैबाव माखासे हाबाय। बेलायदा नै इदि हानांगौ लोगोफोर, इदि एसे एसे हायोबानो बे सेरखौ थारमाने बिदैया थाब गगोन आरो रेबनानै गावनो रेबलांगोन, जेबो खालामनाङा। बेखौ आराम साफा सुदो, ओरैबायदि साखा साखा हादो, हानानै आराम सोनानै होनबानो गावनो बिदै रस ओंखारगोन आरोखि। दे बिदिबा थौदो लोगोफोर, नायनानै नै बुंहां जाबाय। आङो थाब थाब हानानै सोबाय। जुगु जुगु मानो गाबदों हनै ओइ आदा बाजैमोन हनै मानो गाबदों जुगु जुगु खुगा रुरु रुजु जरासे दाउथुआ मानो गाबदों। एमाव एसे होनोसै लोगोफोर, बियो बेलेग धरननि जुइस जागोन, लोंफेरैफ्रा फेदबलायगोन। बेयो जाहैबाय जोंनि बर'नि एमाव। बे एमावखौ खावसे होनोसै, एसे फिसाखामोन नालाय बेबायदि गुरा खालामनानै आराम मिहि मिहि खालामनानै सायावहाय होनोसै आरोखि। ओमफ्राय बेनि रस ओंखारबानो लोंजाबाय, बिदै ओंखारसिगोन, बियो जौसो जासिगोन। खामब्रेंगानि जौसो जासिगोन।